मानि थाखाय हाग्रा दाननाया माने जोङो दा रायजोफ्रा दानाखिसै नालाय बेनिखायनो जोङो दखान होग्राया एसे गिनाय बायदि मोननानै दानदों मानो होनबा जोंना घटनाया बावनो जादोंना दाख्लै बावै माबा मोनसे गणेश बाबाया इयाव माबा सासे गथ'खौ जिउ माबा लांनायनि थाखाय जोङो दा गिबाय ओमफ्राय जों थांलाय फैलाय खालायोना हर जायोना बेनिखायनो जोङो दा गिनाय बायदि मोननानै हाग्रा गुदुखौ दानबाय आरो सानै साथामजोंनो मा नङा होमबा दाननांगोन हौवाफ्रा ओंखारला नालाय ओंखायनो जोङो दा एकदम गोसो होनानै दानबाय आरो दखानिफोर गोजालै दखानि गामि नङा दखान होग्राफ्रा दानबाय बबे सगाव दखानि बरा बाजाराव साबैसे दङ जोंना लोगोफ्रा 6 जन सासे फैबावदों नामा दाथ' 6 जनसो दङ नानिमाया नासि आरो रनजिता आरो दिपालि नामा मिरा दानस्रांजोबथारगोन दानगोन जोङो दिनै एसे गाबोन एसे सानथामसो हानायखिनिखौ दानजोबगोन आरो हौवाफ्रा मानो दानाखै जों आरो दाख्लै घटना जानाय हिसाबै गोसो जानानै दानथारबाय जों थांलाय फैलाय हर जायो नालाय दखान होनाया बरा बाजाराव बेनिखायनो जोङो गिनाय मोननानै गोसो जानानै दानथारबाय ना नङा फैबाय थायो नोंसोर गामियाव फैबाय थायो बेजोंनो थाङो बे लामाजों थाङो थांलाय फैलाय मा